नोंथांमोनखौ आं सोलाबार दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय दिनै भिडिअआ एकदम खाथ्रासिन लोगो नोंथांमोना बे भिडिअखौ जोजासिन नायलांनांगौफोर माने गासैबो खोथाखौ मिथिजोबगोन फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर मा कम्पिटिसन सोलिदों मा सिख्लानि सेंग्रानि बोरायनि भाइरेल जानाय मोनसे कम्पिटिसन सोलिदों नामा नोंसोरनि थाखाय इसोर मा गेलेनाय बायदिसो मोनदों बिदि भाइरेल जानायखौ नोंबो हायोबा आंबो हायो हा इदि सानदों नामा बैसोर भाइरेल जानायफोरा मस्त' बोराय साला ना हिन्जावानो गैया हा हिन्जाव गैया ना माया ना गथ' गथायानो गैया हा खखाबा दारि दंलाय ओरैहाय गोलाव मा जागोनलै मानसिफोरजों दै खालि भाइराल नों हायोना आं हायो नोंबो हायोबा आंबो हायो खालि भाइराल भाइराल लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर बिदिनो आरोबाव भिडिअ नुनो मोनगोन नोंथांमोना